जिहेतु बिसायख'थिया खाथियाव सफैबाय जितु नोंथाङा धुमधाम मोनसे जितु निर्बाचन बिसायख'थि फोसावदिं मेलखौ लागासिनो मा फोरमायो जिहेतु अफिसबो बेखेवदों मा फोरमायो? हय दिनै गोजोननाय मोनदों जोंहा गोबां जायगायाव अफिस बानायगासिनो बिनि गेजेराव दिनै फार्स्ट गिबि खेबसे आराम्भनिखौ आं बे पश्चिम मानसिनिफ्राय दुर्गापुर माने मा दुर्गा नामानो दुर्गाखा बे जायगानिफ्राय बेखेवजेनबाय जिहेतु बिसायख'थिया सफैखाबाय थ' बयनिबो साननायजों बर' हारिनि साननायजों रायजो राजानि जिथु जेंना जिथु जौगानाय गोबां खामानि दङ जोंहा मावनो गोनां जाहाथे बे बिसायख'थियावहा गावनि बेसेन गोसाखौ गावनि हारिनोनो होयो गुरै खावलायनाय थाबाय आरो लोगोसे जाहाथे बे बिसायख'थियावहाय जोङो बयबो लैहोर लैहोरै भटखौ होफैयो जितु भारत हादरनि मोनसे संबिधानाव बे भटआ बिराद अधिकार मुल्यबान अधिकार मानोना बे भटजोंनो 5 बोसोरनि थाखाय जों गावनि मानसि फसंना लानोबो हायो खोलैना लानोबो हायो थ' जे गोजोननाय मोनदों दिनै गोबां रायजो राजाफ्रा जों दुर्गापुरनि रायजो राजाफोरा बिराद अननाय सिबिदों जोंनि सालायनि जिथुनिखि सावगारि बेखौ भट होगोन होनना रायजो राजाफ्रा रोखा होबाय थ' जोङो देरहानायबो फ्राय रोखा बायदि नुनाय मोनदों आरो गोसोखौ गोजोननाय मोनदों। बे समाव अशोक सिंहेलखौ जोगारना हरनो हामारसिगोन नामा नोंथां? जौगानाय माने बर' हारिनि जि जागोन थोंजोङै बुङोब्ला जिहेतु 80 बोसोर जाबाय दिनै बर' हारिया दिखियाजुलि समस्तियावहा दासिमबो बर' एमएलए मोननो हायाखै आरो लोगोसे जोंनि जेंनाखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय आं गोबां निउस चेनेलनि माध्यमावनो देब्लाय गावनि हारिनिखौ साननानै जाहाथे भटखौ होयो आरो लोगोसे जिहेतु जों देरहाखानाबो दं मानोना जोंनि मेजरिटियानो बांसिन सुबुं अनजिमाया बर'नियानो बांसिन थ' आंहा फोथायनाय दङ बर' रायजो राजाफोरनिसिम बिथांमोना जाहाथे गावनि भटखौ सानै हयै गावनि हारिनि खोथा साननानै जाहाथे भटखौ होयो। रायजो राजाफ्रा मोनसे गोनो गोथो जाबाय थादों जे जिहेतु नोंथाङा सासे बिपिएफनि टिकेट दाबिदारमोन दा खिन्थु बोरै निर्दलीय फैनो फैनो गोनां जानानै नोंथाङा बेबायदि बिजाथि गेलेनो गोनां जादों? समाव फैबा मिथिगोन दे आं बेखौ बुंथ'ला माखासे टेकनिकेल प्रब्लेम दङ नंगौ आं बिपिएफ दिल्लीनि आफादगिरिमोन आरो दायो बर्थमान आङो निर्दलिया आरो सलायनि खाथियावसो आंखौ भट होनांगोन दे रायजोफोर दायो नांगोल गैथ'वा उननिखौ फैगौ समावहा मिथिलांगोन थ' बेखिनियानोसै। जिथु गोबां मोनसे दाङाबाजिबो जादों नोंथांनि पार्टिजोंनो होनजागोन बे बिनि सायाव माबा बुंनो दं नामा जिहेतु आरो इयुनाव जानोबो हागौ बेफोरबायदि मोनसे आसा दं नामा? माथो बुंनो दुखुनांथाव बाथ्रा बे खोथायाथ' जोंनि बर' हारिनि गेजेराव गावजों गावसो जालायगासिनो मानो होनोब्ला दिनै गुबुन हारिनि आथिङाव गोबां बर'फोरा थाबोबाय 80 बोसोर दिनै हारिया जोंहा दायो खौसेथि जानांगौ नाथाय साफा सानैल' दै बर' रायजो राजाफोरा गैया बिथांमोनजों माथ्र' साफा सानैया गावनि पकेटनि थाखायसो बिथांमोना बर' हारिखौ फाननो थाखाय अलरेडि साखा फारा जानानै दिनै माथो बुंनो अशोक सिंहेलखौनो बुंनांगोन डाइरेक्ट जितु बिथाङा बिनि नङा माथो बिदिनो बर' हारिनि गांनाय उखैनाय माथो बिदिनो बर' हारिनि मोननो गोनां मोन्थायखौ बिथाङा माथ्र' बेखौल' मिथियो जे फैसा होनांगौ सानैसो लिडारखौ गावजों गाव दांगाबाजि खालामनांगौ दिनै सानदों होनब्ला दिनै बिथाङा गमामायैनो बर' हारिनि खामानि मावनोब्ला दिनै बे ओनसोला 52-53 बोसोर जाबाय एफआरसि सोदोब दाबो दङ बे सोदोबाथ' 2006 सनावसो जानाय। फैबाय थानाय समाव नोंथांनि गेजेरजोंनो जितु डेभेलपमेन्टआ जासिगोन नामा बे दिखियाजुलि ओनसोलाव? निस्सय नाजानांगोन बर' हारि हिसाबैथ' जों नाजाखानांगोन दिखियाजुलिनि जितु एमएलए जायोब्लाथ' समान अधिकार बयनिबो अधिकार मोन्थायखौ जों लाबोखानांगोन आरो जौगानाया मा मावनो गोसोबानो मावनो हायो मानो होनोब्ला दिनै गाहायनि मानसिया जे अख्राङाव थांनो हादोंब्ला जोंथ' बे हाया मस थायोलाय नंगौना नङा दिनै हानि मोनथायानो बुं दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जितु एसटिनि रिजार्भनि खोथायानो बुं 10% दिनै जोंनि आबादारिनि फोथारनि खोथायावनो बुं दिनै जोंनि जेसेबांनि स्किल डेभेलपमेन्ट लाइमोन सेंग्राफोर गोबां बेखार जाना दं। बेसेबांसो रायजो राजाखौ अनसायदों जिहेतु? आयौ आंथ' दिनै जितु नुबाय दिनै इण्डियाथ' बिसिपिआ लाथिख'सो जाबाय माथो अशोक सिंहेला लाथिख' जाबाय मानो होनोब्ला बर' रायजो राजाफ्रा खौसेथि जाबाय जोंनि ओनसोलावथ' हाबनो हाखाला बिथांमोना जाबायदि दाङा बाजिल' खालामबाय थायो जों बहाबा थांब्ला ग बेक मारियो बहाबा थांब्ला थांनो होआ गुन्दा बाहिनी लानानै जोंखौ नाथेनो नाथाय जों गिया जों सासे बर' बिमानि थैजों जोनोम जानाय जों सासे हारिनि आंनि जिथुनिखि जोंनि माबायाव थैयावहा बर' हारिनि थै दङ बे बिर जोहोलाव जानांगोन जोङो बयबो लाइमोनफोरा सेंग्रा आरो आंनि गोहोआ जाबाय रायजो राजा आं लिडारखौ गिया रायजो राजाखौसो गियो रायजो राजायासो राजा भट होनानै देरहायो रायजो राजाया जुदि नेवसियाब्ला नों देरहानो हाया बे खोथाखौ बुजिनांगोन आरो बिथाङा माबायदि खालामदों मैयानि जाथायखौथ' नुखाबाय नोंथांमोनासो दुखुनांथाव बाथ्रा
जों जेब्ला जालां बायदि जायगायावहा जों प्रग्राम लादोंमोन रायजो राजाफोरजों अब्लाना मा जाहैदों जोंनि मिटिंआवहा बिजेपिनि माखासे अशोक सिंहालनि माबाया गबेक हैदोंमोन बैयावहा जों रावखौबो डिस्टार्ब खालामाखै जों गावनि लामाजों थांदों बिसोरबो गावनि लामाजों थांदों नाथाय सोरनिबा मिटिंआव थांनानै गबेक मारिनाय मुर्दाबाद बेफोर बुंनाया मोजां जायाखै बेखौ आङो माने धिक्कार बुंगोन मानो होनोब्ला गावजों गाव बर'जों बर'सो जालायबाय मैया दुखुनांथाव बाथ्रा जोंनि साननाया बे नङामोन रायजो राजाफोरानो बुंबाय नोंथाङा बर' जानानै बर'जों मानो थाया गुबुन हारिया मिनिदों जोंखौ दायो गावजों गाव बिदिब्ला बेखायनो मोनसेल' खावलायनाय जायफोरा कंग्रेसआवनो थाया बिजिबोना एबारै खिन्थु बर' हारिनि खोथाखौ सान रायजो राजानि खोथाखौ सान जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बेखारनि खोथाखौ सान जोंनि हा मोनथाय थानायनि खोथाखौ सान जोंनि आबादारि मोनथायनि खोथाखौ सान जोंनि जिथुनिखि सिमां आंना मेनिफेस्ट'आव मोनबाल'सो जिहेतु काश्मीर बायदि जायगायाव जुदि 2006नि सिगाङाव हानि मोनथाय मोनदोंब्ला बै नंखायनो अशोक सिंहाल बिथाङा दाख्लैयो टाइटेल सार्टिफिकेटनो जिथु सार्टिफिकेटआ डिसि अफिसाव एक्सेप्टआनो जाया जिथु सार्टिफिकेटखौ बेंकआव एक्सेप्टआनो जाया सार्टिफिकेट बुङोब्ला हानि कागज बुङो मा थायो मिथिगौना मियादि कागजाव जिखुनु कागज एक्स'नियानो जा मियादियानो जा दाग नाम्बार थायो पाटा नाम्बार थायो एसडिसिनि साइन थायो नाथाय बे कागजावहा खुनु दाग नाम्बार गैया पाटा नाम्बार गैया एसडिसिनि साइन गैया बे मोनसे नंखाय ललिपप दिनै बुङो कारेन्टखौबोलाय बिथांमोना होदों दुखुनांथाव बाथ्रा कारेन्टआ रायजो राजा 20-25 हाजार फैसा खांनानैसो होनाय जादों बेखौ रायजो राजाफोरा जोंखौ बुंदों दिनै गमामायैनो डेभेलपमेन्टनि खोथा बुङोब्ला मावना डेभेलपमेन्ट जोंनि एसटिनि खोथाखौ बुंनि आं 10% आल आसामाव एसटिनि 10% थायोब्ला ढेकियाजुलि समस्यायाव 72,000 बर'फोरा थायोब्ला जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला 7,200 मानसि सेंग्राफ्रा जोङो साख्रि मोनगौमोन दिनै बोरो गामि मानि नायदों सासेबो साख्रि गैया बे मा खोथा जोंनि मोन्थायखौ जों फानदों गुबुननो जायनिखि भटआ मात्र साबा बेखायनो गुबुन हारिनिखौ दोनथ' गाव हारिया खौसेथि जानांगौ न'खरा थिग थाबासो बयबो थिग थायो गावजों गाव आगुरि खावलायनाय जाहाथे बे इलेक्सनखौ बैसागु बायदि ला जितु बैसागु बोथोरबो सफैबाय थ' बेखायनो गाजा गोमजायै रंजा बाजायै दाङा बासि जानो नाङा मानो होनोब्ला गाबोन सबनिया बिसायख'थि जोबगोन गावजों गाव मोखां नायलायनो हानाय नङा बेखौनो खावलायनो थाबाय मोजाङै दिदोमै जाहाथे बिसायख'थिखौ बारहोयो गावबा गाव मोनथायनि अधिकार आरो रायजोफोरा लैहोर लैहोर बयबो जाहाथे भटखौ होयो मानोना बे रायजो राजानिनो मोनथाय बेखिनियानोसै खुलुमबाय आरो गोजोन्थों।